खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, बेदिक शास्त्र बायदियै सुबुंनि राशिखौ गुबैयै मोनजिनै बाहागोआव मख'नाय जादों। दिनै 5 नभेम्बर 2025 बुधबार बाराय। नोंथांमोननि दिनैनि दिना बोरै बारलांगोन नोंथांमोना बेनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन। नोंथांमोना जुदि दिनैनि बे फानजामुथि फरायथिनायखौ इन्ट्रेस्ट मोनगोन अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। गिबि राशि महरै मेष राशि। दिनैनि दिनाव मेष राशिनि सुबुंफोरा मोजाङै बारलांहोनो हागोन। धोननि बेलायाव मोजां लाब खालामनो हानाय जागोन। मोजां मोनज्लायनायफोरनि थाखाय मोजां सान। सावस्रिया गोग्गो थागोन। वृषभ राशि। सोमोन्दोआरि बिथिङाव बुजिलायनाया गोनांथि। धोननि बेलायाव सानै हयै खामानि मावनाया गोनांथि। लाइमोनफोरनि थाखाय हाबानि जग फैनो हागौ। मिथुन राशि। दिनैनि दिना मिथुन राशिफोरनि थाखाय मोजां सान। बिथांमोना दिनैनि दिनाव जौगासारनायखौ मोननो हागोन। खायसे खामानिफोराव सानै हयै आखाइ होनाया गाहाम। खायसे जेंनाफोरखौ बोस्रांनाय समाव रावखौबो गोरा खोथा बाथ्रा बुङैया मोजां। कर्क राशि। कर्क राशिफोरा दिनैनि दिनाव मोजाङै बारलांगोन, नाथाय दावबायनाय बिथिङाव साबधान जानाया मोजां। कर्क राशिफोरा दिनैनि दिनाव लोगोफोरजों गोरोबलायनानै सोलिलाङोब्ला मोजां जागोन। सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां सान। धोन खामायनो हागोन। बिथांमोना दिनै खायसे जेंना जेंसिनि गेजेरजोंब्लाबो सावस्रिया मोजाङै बारलांगोन। कन्या राशि। बे राशिफोरा दिनैनि दिनखौ मोजाङै बारलांगोन। खायसे धार्मिक सुबुंफोरनि थाखाय गाहाम सान। गोब्राबथि जाथायाव साबधान लाखि। गोजानाव जब मावहैनायफोरनि थाखाय मोजां खौरां फैनो हागौ। तुला राशि। बे राशिनि सुबुंफोरा दिनैनि सानाव जानाय लोंनाय बिथिङाव प्रटिन थानाय फिथाइ सामथाइखौ जानाया मोजां। खायसे बिथिङाव लाभ खालामनो हानाय जागोन। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि सुबुंफोरा खायसे खामानिफोराव राजनितिकनि शिकारनिफ्राय जानगाराव था। धोन खरसानि बिथिङाव मोजां। दिनैनि दिनाव बिथांमोना गावखौ कन्ट्रल खालामनाया गोनांथि। धनु राशि। बे राशिनि सुबुंफोरा गोब्राबथि खामानिखौ मावनांगौ जानो हागौ। खायसे लोगोखौ मेगन मेसेबना फोथायनाय लाखियैया गाहाम जागोन। लांलाय लाबोलाय बिथिङाव मोजां। सावस्रिया गोग्गो थागोन। मकर राशि। बे दिनाव बिथांमोना साबधानै सोलिलांनाया मोजां। सावस्रियाव हरखाबै जेंना फैनोबो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरा खायसे एफेयार्सनिफ्राय गावखौ रैखाथि लाखिनाया मोजां। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरा दिनैनि दिनखौ खायसे खामानिनि बिथिङाव नाजाथाबनानै मावलांनाया गोनांथि। खायसेफोरा दाहार लानायखौ सुख'नो हागोन। खायसे